केबो कुनु खाय नांला खायसि ब्रक नि जि दान्दाबास दफानि मुंगै दफाना दंस खायनि जे सामं खाय दंमानि अबनो अब्रनि दुसनो सिनि आं फैसिं अर्थात अमियानि फैसिं कन्भार्ट खायो अमियानो डाउन खायनि बागै जेबाबे विभिन्न बांला चैनल विभिन्न गुबुन दफानि बर रक आनी उकलगो नांजाक 6-7टा सारातिफ्रानि बांला चैनल হ্যাঁ তারপরে বুয়াগ্রানি এগেন্সো যে বিভিন্ন গুবুন রকমনি বড় নাংমানে হাই ব্রক বো বাহাই অবনসে কি কম দিবা অবহর হ্যাঁ তিনি যদি অমিয় যদি লুপ গাঙ্গা মাহাই চেনি বাগে লুপ গাঙ্গায় 18টা কেস কমপ্লিট দুইখান কেস তাকুন চলি দং সাবো খবর না आं तो अमाहि रक सायाब्ला हैं आना आगे महाराज जुलानि जयन चेयरमैन दं ना दिनजाक आं नायाब्ला निजी सिकखौनो बिनि सिकख मने खायनाय हिंके दलनि मते सलियो हायसि बुफानिसे बसा करांनि मेया बार की बार साजाक बार साजाक गाहामनि बागै साजाक किन्तु बना जानोगि आनी छातिर ता फुनके नाटक माने दुष्ट लोकेर मिष्ट कथानि बांला कबे कैसे तंगि दिबा ओ भद्र लोके मेस चुरी माहाय सेम अवस्था अबर इब्रन थानि सार्टिफिकेट ना दफानि बागै सामोन खायनि हिंके महाराज बुसाइमानो साबन थानि रां नाजाक बाहाय सब पार्टीनि एंटी पार्टी सामोन एक्टिविटीज खायजाग महाराज बुसाइमानो बदे महाराज अबर दे महाराज ब्रन थानि सार्टिफिकेट ना ए अमाहाय रक माइसलै हामिया रक तमन बागै दफार आसुजा कलगै दं এই যে তাবক খুবই কক সান্থাং आं खाय सोशल मीडिया आं जे কক मार्का सिंह जमाते जे टीएसआर इनकाउंटर खाय अबाहायरनि केस रक आंखौ खायजायै दं टं थगै जे आं जे दफानि बागै जे सैक्रिफाइस खायमानि अब आं बैंक बैलेंस उखनि बागै नरक आनि नक हुक फाइनेंशियल अवस्था नाय दी अप्रतिमा भूमि आननगो सेंट्रल मिनिस्टार होंगे 2-3 बार अनेक अफार जागायसै जे बाबे अफार का आं मने खायो केबनो अमाखेरिया ना हनि 11 मखलाई माने 11-12टा रगो फाइ गोबां माखौ खायजा अबनो अपतिरना सिं इम्पोर्टेंट दियाब्ले बुजिगरे हिंके दल केबफने सब जोनल सेगिया चेयरमैन सेगिया दल अलरेडी जों इलेक्शन नि परे 3टा मीटिंग खायजाक रिव्यू मीटिंग खायजाक तारपरे सब जोनल बिषय दिनै जों मोबाइल तामान प्रमाण दं हायसि कागज रिमान हायसि कपि तिखलायनाय बांला बाय कपि रजाक माने तमानाय सुयै कक बरक बाय बरजाक हैं उपस्थित दंया गाना मने जाना खारखारि दङ हिंके जे मीटिंग एकटा इश्यू न तइने मीटिंग बार बसो खायनिबा पलिट बुरु तारनि सिभिल पलिट बुरु मीटिंग कय बारंबा हिंके अबन बाय बार खाय जों लास्ट नयटारो जों सिद्धांत मोनाखा जे माने अ मीटिंग जे उपस्थित मेजॉरिटी संख्यक जों अदिनो सिद्धांत मोनाजा अब आं साइचुं अमियानि साइचुं सिद्धांत दा कौनिका बनाव साजना नतिखा 100 जे जेन फन रखा हैं आनटा प्रॉफिट बा ऐसे ताबु महाराज अर को खायजा आगामी दिन अ दनपुर एलाकानि एडीसी प्रशासन থেকে माइसलाम कलसाफनो फाइथिं सঠিক ভাবে লোকরকন সঠিক পরিষেবা সিস্টেম ডিসিপ্লিন বাই ফিউচার ত্রিপুরাসার অ দন ताबुक त्रिपुरा हास्टेनि मानिक साहा हायकाबा डॉक्टर प्रोफेसर मानिक साहा बुबाग्रानि साकाव बुबाग्रानो सरमानता रेडी महाराजा हना नांगिया बुबाग्राबो हना नांगिया नैनो ब्रकनि कर्मी रकनो बाहान्य सामनि कथमा न्यूज पेपर रगबो कावै भाइराल ngै तंमोन अर नों खरकसा बुबाग्रानि वारिया रङै तामो रिप्लाइ तंनि बेलाखिना हामबाय जरानि खरं जरा न्यूज नायतोंमोन जत लोक दङ जरा हादो फनो तै वान संनाय दङ एक्चुअली अब कटाल को गया अब साबो बुबाग्रानि एगेन्सिया अब जों आगेबो सायमानो शुद्ध बुबाग्राया जेकुनु चिनि टिप्रासानि बिसिङो जरा लिडार्स का हामबसाय फाय बरक जेकुनु समयनो अमाहाय बररक अब एकटा अंशनि बररक सब समयनो ब्रना अब षड़यंत्र चक्रांत खाय दंगो कारण जे सीएम जे सामानिকক ब एकजा गुरुत्वपूर्ण पुरुष आसौ दंगो ब अबनो अमाके जे डाइरेक्शन दमानि बेलेखिनो जाया ब जेसेबानो साथों कारण चिन टिप्रासारनि शुद्ध माने बुखुगो सिमिया बखा
एकदम थुयानो सिनि अब बुबाग्रा सिनि जे महाराज अब तंगो ब जेसेबां साथों borok omake sararok chini borok tai mane tai busi mane chini borok mane o jinis no tuinai wansuknai ebong borok obohai jeseban sathung जों अब बखाव तंगो बुबाग्रा जेकुनु सामन खालायफानो जों तिब्रा सारक जों बखाबायनो जों चिनि बुबाग्रानो जों बुबाग्रा होनो अब ताबुंनि सिमिया अंखाय बुबाग्रानि नगद राजा नगो राजा आसाय अंखाय बनि बंश को खाय अंखाय साबो को खायनायबा ओंखाय अबन बागै ब्रग अमाहाय साफानो जों अबनो जों पाटारिया कारण ब्रन थानि जों अबबारे जाय अबाहाय हिंसा सेन्टिमेन्ट सारा ब्रन थानि जों ताम आसो जांनाय दंमा ब्रक सब समय अमाहाय ओंखाय ब्रनो सामावो बिसिङो ताम सुखिनि दंना एक्चुअली ताबो त्रिपुरा नाहार मुंताम दंना ब्रनो सामाव कारण महाराजनि थानि जे लिडारशिपनि क्वालिटी दंगो अब केबन थानि करै ओंखाय त्रिपुरा हास्टेओ गोबांमा रिजनल पार्टी आसायखा ओंखाय रिजनल पार्टी आसाय माने यागल गोबांमा लिडारशिपबो आसायखा ओंखाय विभिन्न जराव विभिन्न माने आंचलिक दल फानांथों बा लिडारशिप फानांथों जुदि ब टपक आसावै काहाम हामख्राय सामंखाय दंखांखाय दफानि बागै बनो जेकुनु भाबे बनो डाउन खायन बागै बनो डाउन खायगा मानिनो ऑल लीडर न डाउन खायगा मानिनो जे सिनि दफानि जे राइट्स जे सिनि जे अधिकार नि बागै सामंखायनाय दाय करिंनायखाय सिनि राइट्स माया मानि तो सनो ताइबो टर्चार माने तमानाय शासन खायमानाय जेकुनु बान्दी बा जेकुनु को खायै इनके अबन बने मूल नाहार मंगायसि इनके शुद्ध अ मानिक साहाया विभिन्न ब्रंनि कथित अमाहाय स्पेशली समतल एलाकाव तंगई विभिन्न निউজ प्रिंट मीडिया रक अबाहायकेनो अब ताबुंनि सिमिया प्रथम থেকে शुरुआत থেকেनो अमाहायके সেই টিউজেসनि आमलनि सिमिनो अमाहायके ब्रक खालायदों स्टेप बाय स्टेप माने जेकुनु हामि आवाय प्रचार खालायदों उटा अमाहाय इनके अबनो चिनि बर आगेबो केयार खालाया ताबुकबो खालाया ताई फाइनाल सालाबो खालायगलाखायसि इनके महाराजानि एगेंस्ट चिनि बुबाग्रानि एगेंस्ट शुद्ध मानिक साहाया विभिन्न माने ओ टाकला तलापात्र থেকে शुरू खाय विभिन्न अमाहाय समतल स्थित गोबांमा चैनल रक अमाहायके विभ्रांत खायदों ओंखाय ब्रक एकई माने बांला कवै सान थाखा ओंखाय एकई पात्रता जामायके ब्रक एकई सिब्रनि नाहारमं कायसासि अबन बागै जों अबनो मारखे जों सेलेंगो ताई जों अबनि तिनि सिनि बर रक जतन खावो नांजाक ओंखाय अबन बागै जों वाना जांनाय ककरै जों अमाहायके बुसु ननो बसकांगो सिनि जे अधिकार चिनि बुबाग्रानि बिसिंथै लिडिंनि बिसिंथै जों फाइनाल कारण सेंट्रल गभर्नमेंट बाय जखन चिनि मानथाय रंना तैनाय खाय माने मुभमेंट खायनाय बा दाबि खायनाय महाराज चिनि बुबाग्रानि बिसिंथैनो जों चिनि तिब्रासानि जे अधिकार जों आदाय खायमानाय अमाहायते ताबो फेसबुक नि पेज भाइरल लङै तंखा मियानि बिसिङनो कथमा पलि तिप्राजक होनै कायसा फेसबुक नि कायसा पेज बुबाग्रानि न रिखांगा बनो साबो साकारो बुबाग्रा थैगांगांखाय आंनो खुसि उलो थैबो ताइबो आं तंथगनाय होनै जे पलि तिप्राजक कायसा तिप्रासानो बिसिङै बुबाग्रा होनै मानि जांमोन बिसिङो बुबाग्रानो अकक सामानि यागुलो बुबाग्रानि फन नाम्बार न पलि तिप्राजकनि फन नाम्बार होनै रिवै बुबाग्रानि थानेव हाजार कल थांखा बा कन्टेक्ट नाम्बार ओंखा अबनि कखिरं मंनि तामा अब साबो पलिसि खायगोन अमहायरो एक्चुअली अबाहाय फेक अकाउंट जे बुबाग्रानो हामजागिया बा दफानो चिन्ति प्रसारनो हामजागिया अमाहाय गोबां फेक रखनो माने फेक अकाउंट रख नामै फन अमाहाय खालायमानो हायसि कारण आगिरावबो खालायजाक ओंखाय चिनि बरंनि बिसिङावबो किसु माने माइसले हामिया बर रक दंगो कारण पुइलानि सिमि जों नुखानो जराव तियारि माइरं दगो चिनि बुबाग्रानो हाय माने खक्ति मुसुय का हेरो खायमाने अबरक के अबरक एक्चुअली निजिनि माने व्यक्ति सार्थक अर्थात तमाने सागनि फायदा माइनानि बागै पुइला बुबाग्रानि काहाम साका सराबसा सराय रक थांनाय माने हेके सराबसा परायखांखाय
কিছু একটা মানে বনি যে মুসুংতই চেয়ার মাইনা রংনি কারণে হ্যাঁ আমাহাইকে বইনি এজাই নঙ্গै আমাহাইকে बुबाग्रा ताई दफानि हामिया सामो बाहायरक एक्टिविटीज जों नुगै दं हाइसि ओंकै अबनि बागै अमाहाय फेक एकाउन्ट रक मानाय अब रियल अब कि तिब्रासा देखाइके अब काहामके माने इन्वेस्टिगेशन खाइके आंखांखाय माने क्लियर होंनाय अमाहायके गोबांमा फेसबुक माने फेक एकाउन्ट दङ जोंबो जारा ससियेल मिडिया एक्टिभ जोंबो सायमानो ओंखाय ताबुक सुदु तिब्रासा सिमि कक बरक मानो माहियाब्ला ओंखाय गोबांमा गुबुन दफान बरक कक बरक मानो अमाहाय विभिन्न रकम षड़यंत्र को खालायमानो हायता ओंखाय अबनि बागै ताबुक निनि कायसा रिजनल पार्टी अथारचिनि बुबाग्रानि बिसिंतै कायसा नेशनल पार्टी माने तमानाय सारा वर्ल्ड नि सर्वबृहत दल रखनि ब्रक आवाय खायलाय दं अमाहाय दल रक बै लराय खाय दं फेस टू फेस चैलेंज खायनाय लराय खाय दं एवं रेजल्ट रगबो जों काहामनो मानाय दं ओंखाय अबनि बागै विभिन्न रकम षड़यंत्र चारिदिक ताबुक याक्सि याग्रा बेबाक दिगिदिनो ताबुक तिब्रासानि मूल तमानाय ताबुक तिब्रासानि मूल लीडर सिंगांगासिनि बुबाग्रा ओंखाय बुबाग्रानि बिसिंतै सिन तिब्रासार एकटा किछु सल्यूशन जों माननाय अबनि बागै विभिन्न लेवल तै ताबुक माने बुबाग्राना डाउन खालायनि बागै बुबाग्रानि इमेज থেকে শুরু খাই বিভিন্ন ভাবে বুবাগ্রানো ডাউन खायनि बागै अब षड़यंत्र सलि दङ अ षड़यंत्रआव जों माने अ खैयो जों कसायातैखे जों जारा तिब्रासारक जारा तंनाय जारा दफाना हामजानाय गुबै जोंनि बुबाग्राना जों जारा हामजानाय रक जों सतर्क तंगै अमाहायरंनो जों टेकेल मारनाय हायसे फाइनाल दङ ताबो रोमान स्क्रिप्ट न तुय इशू ngै दङ और रोमान स्क्रिप्ट न तुय न ताबो बीजेपी हापांनि बिखाक्तै बीजेपी पार्टीनि बिखाक्तै बीजेपी नि एमडीसी पदुलोचन त्रिपुरा कायसे बनि फेसबुक पोस्ट खायख्या विदेशी रोमान स्क्रिप्ट न ताम बागै त्रिपुरासर बुका खलायै सानलाय दं बनि रोमान स्क्रिप्ट न सापोर्ट खायानि मते खलायन बसाय दं और नि रिप्लाइ तामतो रिप्ले बोलते अबाहाय रगनो ताम रिप्लेर नाय तबे जेटा बास्तव अ कुबैकगनो साथाय कारण आंबो नुखा जेहेतु नोंखा बबनो सापोर्ट खाय बब रिखांखा साकुंनाय लुकुरं बागै कारण जों जरा हा दफानि बागै जरा कुबै सामं खायनाय बा सिनि जरा आगे पूर्वपुरु जरा को खायनाय रक जों जतन रोमान स्क्रिप्ट न साजाग कारण अमाहाय जरा यासि सुरुय बिनि एजेनंगै माने प्रमोशननि बागै अमाहाय नांनुया कग्रक सानाय रक ब्रगनो मुइतो खायरनानै मुसुंगो हायसि सारा वर्ल्ड ताबुक रोमान स्क्रिप्ट बु हावा आसाय एवं कायसा कान्ट्रिओ आसे माने आगोलो जे अ स्क्रिप्ट ताबुक सारा वर्ल्ड नि विभिन्न दफारो विभिन्न कान्ट्रि रगो अब एक्सेप्ट खायनो ऑफिशियली सारा वर्ल्ड न अब उको खाय दं हायसि व्यवहार खायलाय दं ओंखाय अनेक जोंहाय जरा स्क्रिप्ट माजाक गोबांमा सिनि वर्ल्ड माहायके गोबांमा जाति रंनिबो माहाय मेन मूल स्क्रिप्ट माजाक जों विभिन्न लाइबुमा हिस्ट्रिकल नायखांगाय जों सायमान हायसि ब्रकबो रोमान स्क्रिप्ट न एक्सेप्ट खायै ताबो ऑफिशियली भाबे ब्रक सामं ब्रनि जे लैंग्वेज डेवलपमेंट एजुकेशन থেকে शुरू खायै विभिन्न दिक दियाव ता यूज खायलेने ब्रक ता माने डेवलप माने रक जों नुगै दं ओंखाय अ जागावो ताबो जे स्टेट गवर्नमेंट ताबो बर्तमान बीजेपी सरकार न हायसि ओंखाय ब्रक आसंनो रोमान स्क्रिप्ट न साजागि ओंखाय ताबो गोबांमा इंलिश मीडियम स्कुल दङ बेन खायरदों ओंखाय जे यासि सुनाय बनि बुमुं जे फेसबुक प्रोफाइल नङ बनि बुमुंसि रोमान स्क्रिप्ट बाय सुजा गन दाम सानायसलाबो जे अबन बागै रोमान स्क्रिप्ट न ताबुक सारा वर्ल्ड बा निनि नेट থেকে শুরু इंटरनेट থেকে শুরু খাই বিভিন্ন জায়গাও সারা ওয়ার্ল্ড তাবুরন্দে কাইসা আনি অব পারাবো তারন্দে দনপুরনি সুন্দুল এডিসি ভিলেজও যদি কাইসা ফরেনার বরক ফাইকা কক বরক কক থাইननो কাইসা रोमान स्क्रिप्ट बाय सुजा खंगा बनंमन लगनो सायमाने ज्रां हाय दिबा और बेंगली रगै सुजा खंगा कायसा फरेनार बररक कौनि कक बा जेकुनु हातारहानि बररक फाइखांखा बाहायके को खायनिबा ओंखाय अबन बागै जे बुजिने बरक नंखांगा आसुक साना नायनिया
বুজিনাय बर' rok already बुजिजाक ताबो गिया आगेनि सिमिनो जरा सिनि इस्ला अक्रा rok जरा कौ borok ni bagै movement खायफैनाय बा जरा सिनि ताबुक present जरा अक्रा rok जरा intellectual tongnai rok बा जरा जों जरा student जरा सिजाक नुकजाक rok abo बुटा बुटिबो wngjaak already 98% तिप्रासारक roman script नायो ओंके अबनो जुर जबरदस्ति भाबे ताबुक सरकारो tongo hwnai ক্ষমতাनो अपब्यबहार खायै हायनो हाय बांलानो चापायरनानै बागै जे षড়যন্ত্র जे चक्रान्त अबो जों जीवन फानो एक्सेप्ट खालायमांलाक जे सिनि तिप्रासारक ताई निनि शुधु अबो ताक बर्तमान बीजेपी सरकारनि को गया लाई थांनाय एक्स गभर्नमेंट जे CPIM ब्रनि जरावबो ताबुक जे बर्तमान गभर्नमेंट जे रोमान स्क्रिप्ट न तैने जे खालायमाने हाय CPM नि जरावबो अबाखिन खायका अबाखिन थंका ओंके ब्रनि नाहारमुं एक्सि कालार माने राजनीतिक दल माने गया बिसिङाव ब्रनि जे कार्यकलाप हंगा एकइसियावबो ब्रनि जे कार्यकलाप सामुं हमबाय जों ब्रनि जे बैकग्राउंड जे सामुं तांमाने गबायनि जों स्राय स्राय सायमानो ओंके जों सायमानो सारा वर्ल्ड तमाने भाषानि बागै जे बांला भाषानि बागै नि बांलादेशो 21 फेब्रुवारि सारा वर्ल्ड नि इंटरनेशनल माने भाषा दिवस पालन खायजाय जोंके अरो अनेक मुभमेंट नंलायखा अनेक थैखलायलायखा ओंके निनि 19 तारिख को तमाने निनि आसाम सिलचर ओ जागावबो 11 जन देना बुसुबो शहीद दंलायजाक बांला भाषा रंनितिनो ओंके अबा हायजारा रोमान स्क्रिप्ट एगेंस्ट खायनाय रक ब्रना प्रश्न खायन क्वेश्चन खायनो मुसंगो बरकि अमाहाय थै कलाय मुभमेंट संग्राम लड़ाई अमाके तिप्रासारकनि थै देनाय बरक ओंके कारण যত চিনি সংবিধান প্রত্যেক ভারতবর্ষনি ভারতনি নাগরিক জাতিনো নিজেনি মাতৃভাষা বাই শিক্ষা অধিকার থেকে শুরু খাই বিভিন্ন চিনি ভাষানি কালচার কিসনাবো চিনো সংবিধান অধিকারও ওকে বরকে তাঙ্গিরিয়া বরক যদিন তা রোমান স্ক্রিপ্ট চিনি কবরনা জরি গর খাঙ্কা বরনি তামো খটিং নাই তাম মহাভারত অশুদ্ধ নাইবা মাহাইতে আঙ্কে অবনি বাগै तिप्रासारक ताबुक फानो जरा जाति दफानि बागै सामुं खायनाय रक ताबुक फानो अ तिप्राहानि कमावै थांस गया खहायसि नाय नायगना ता बुसकां बाहाय जरा ओंखाय सिनि महाराज बा सिनि इंटेलेक्चुअल बा विभिन्न सिनि तिप्रासारनि बिसिं जरा इंटेलेक्चुअल ब्लग सालायमान बिसिं दि बु स्टेप ना जों नाय दं डाइरेक्शन माखा आंखा सिनि यूथ्स रक सिनि स्टूडेंट रकबो दं जों जानां माने जों लड़ाय खेनाय माने गणतांत्रिक डेमोक्रेसी रायजातै मुभमेंट फनङैमान बर' धरনের मुभमेंट फनङैमान हायसि अब जों परिस्थितिनो नाहारै नायगना ता महाय बु सिचुएशन थां सर नों द खरकसा 2023 सिम्बले दनफोरनोबो कायसो खरकसा कैंडिडेट ओंखा तिप्रामो थानबो खाख्रि तबो निनि फाइसिङो यासि सोलाय तंमानि अबन सिगांबो न्यूज किसा भाइरल रंखा मोहनबुक सब जोनालनि चेयरमैन अमरेंद्र नवाटिया नरoi BCBCO नों सयराव नावै बुसकाङो थिनाङो नों चेयरमैन नानानै अमाहाय पलिसि खाय तंहनै कक आसाय तंमानि तै प्लास अबनो कारिबो BJP हायखाबा BJP नि प्रतिमा भूमिक केंद्र मंत्री बनि थानु बाहायनो बबाय जुगाजुगङै रां रक नाव नैनि थानि कक सिलसाय तंमानि अब बुसु जरातै कबै बमहाय एक्चुअली नों जे सामानि आं 5-6 दिन रंनि सा खामानि कारणे आं नुलाय नुखा सायबो मांखा आंखाय अबनो जे सामान जे यासि सुनाय रक बरकनि जे निजिनि चरित्र बा ब्रनि जे कार्यकलाप हामियानो बुइनि उपर माने बुइनि उपर प्रेसार को खलाय रुवानि छेबो कारण साब जोनाल चेयरमैन अब माने जीवन माने पृथ्वी दंसं फनाबा आं आसके ग्यारेंटी दिमानो आं अबाहाय रक नाया जरा आनो सिनिनाय नुकनाय बा एलाकानि बर' रक सायमानो हायसि ओंखाय एक्चुअली गुबै कंनो एकदम स्राय स्राय मा सानाय जेकुनु दल अब कायसा डिसिप्लिन सिस्टेम बाय चलियो हायसि पार्टी करै हिंगा अंका जेकुनु दलनि सुरु तिप्रामथानि को गया जेकुनु दलनि पार्टी करै हिंगा अंका सियार बरनि फायनिबा पार्टी टंगिसि बनो सियार रुहायसि ओंखाय एक्चुअली पार्टी नि काहामनि बागै जों जरा को तंनाय रक जों अनेक सयज दैज खायलायखा
आंनि मबाइल प्रुफबो दं बो इलिगेसन थेपा माने आं भइस रेकर्ड खोनाखा बो निजेनो कल रेकर्डिं खायो कल खायो बनि जे सापर्टार्स दं न बोनो रेकर्डिं खायो बोनो तैसा भाइरेल खायो बो ठीक दफाना हामजाय दं खांखाय कबै दफाना हामजाय दं खांखाय बो ठीक আছে कल खायका कक साका दलनि बिसिङाव अबाहायनि नङै दं तांनि ससियल मिडिया विभिन्न बीजेपी नि लिडार्स विभिन्न चैनल रगो बार फोन खालाय जालगै माने अमाके प्रचार खायबांखा ताबो अमाके प्रचार खायमाने दलनि कि क्षति दियांखा ना काहाम खाबा इनके आने और तो अमा कबांमा दं हायसि 32 GB मेमोरी दं आना र विभिन्न रकम रेकर्डिंग दं आंकि भाइरेल खायके आने और ता खुन दं एगेंस्ट जे शुधु पार्टिया जरा सब जुनाल्स जरा एमप्लॉइज जरा चाकरी खायनि र जब खायनि दं र विभिन्न लेवल नि करक आना कमप्लेन दु आं सायमोनखो जों एक्चुअली आनी जे मुसलमान खांखाय बा दलनि जरा को खायनायाव आनी सिस्टेम खांखा बाहायबा ताबुरमदि ऑफिशियल जरा चेयरमैन दं बीसी থেকে शुरू खायबा साबजुना नों जेखुनु सामु फायखां खांखाय दलनि मेन लिडार्स ब्लक दं डिस्ट्रिक्ट दं माने मेन लिडार नों सब जन 100 जन लिडार दं 100 जन साननि सम्भव गैया 4-5 जन रोंदि ऑफिशियल जरा अभिज्ञता दं बनि पार्टनार को दं बनो 4-5 जन रोंदि बाहाके खायके खलाइया बाहाके जानाय अमाके माने बुजिलायमोन बिसिंतै एके सामु खायदि ओंखाय कारण जरा पार्टी व एक्टिविटीज जरा खायनाय लिडार जरा तंनाय रक फुङायखाय आंनि जिसेयाव बाहाय फुङायखाय सा दुगाना थांगांगा पाराव थांगांगान पाब्लिक रकबो विभिन्न रकम फेस माने कगमा सालाय लुकुबाय कगमा सालाय लुकुनो जों जवाब मारो ताबो ग्रमदि जेकुनु गभर्नमेंट जरि प्रशासन आसुइ दं खांखाय प्रशासन जदि सामं काहाम तांखांखाय जरा पार्टीनि लीडरशिप रक बा पार्टीनि इमेज काहामंग हायसि काहाम तांखांखाय काहामनि इमेज काहामंग हामिया तांखांखाय हामिया काहाम कायबो जवाब मारो हामिया कायबो जवाब मारो हेदिबा के अबनि बागै सुदु कयानो र प्रूफ तंद्रं नायखे नायमानो बो साउजे बनो केबो कुनु साया सावं कांकाय हेके सयना मानि बनो जरि सावं कांकाय हेके षड़यंत्र चक्रान्त खलायनाय आं नाकि बनिया साबजुनाल न सेगनान नारनि बागैसे हायं तिरुफु वंमा कंग्रे माने हायबोने बो के अमिय व्यक्ति बाहायजार बसि सियाखौ हायसि माने सागनो प्राउड थाइन साव हायसि कारण आं तमन बाय प्राउड कैसे आं दफानि खरकसा सेलें अमन बाय आं प्राउड कैसाव जों अमाय माने पुष्ण लुबिया जों साराति बन बरक सायमानो 2018 जखन गभर्नमेंट फायखांखाय जे इंडस्ट्रीनि स्टेट लेवलनि बोर्ड ऑफ डायरेक्टर पोस्ट आं याखारि फायो ओंखाय अब कटालखाय सारा नांगै ओंखाय अमाय व्यक्तिरनि थानि जों सर्टिफिकेट नाना नांगै हायसि इनके बसाव जे बनायके सकन एक्चुअली अबाहिया बास्टप ग्राउन्डनो जरा कबै दलनि बागै सामं खायका बा इलेक्शन जरा सामं खायका ब्र काहामखायनो सायमोन हायसि जाया नोंयाखै जरा सामं खायनो दलनि बागै बसुक जरा रखा कलम देखिलायका ठीक আছে इलेक्शन ब एक्सक्यूज फनो बननगो हामिया रखनि सावैनाय गातैखा इलेक्शन नि सिगां 5-6 मास सिगां जोंहासो दूर तामान दुनियासो जाया नोंयाखै नखौ याखै टांलाय दं ज्राव खाय जनरल एवं एडिसी एरिया मिलिवै बो दुखुनि कारणे बो माने रोग मानजागे अफरले गातिखा आरो दं 4-5 जन याक बाय गनिमाना हायसि इनके जों तो अमाके कोनो दिन सोशल मीडिया अबाके प्रचार खायाखौ ताक ब सावै ब्रक अमाके ब्रने जे गैंग अमाके प्रचार खायमानि बागैसि आं बाध्यंनि मासाव आं अनेक माने को खायगा कारण अनेकटा कक साथ गया हेदिबा गाहायङै वानसगै आं को खायलिया ओंखाय बजे सामानि अब हुटना टाटाल 100 कंगनि कक और दानपुरो चिनि सार ऑब्जर्वर तंगो फर्स्ट टाइम जखन पीटर देबबर्मा बांला बायबो लेटार जाक तंगो आनेरो मोबाइल थुं प्रमाण तंगो नों नायखे नायमानो बा नों अबनो अल नायमानो नों अब टेलिक्सस खायनोखे खायमानो बसाव साय आफंगनो कोनो इनफरमेशन दिया बनि जे सामु ऑफिशियल बाय पार्टीनि जे ब्लक बा डिस्ट्रिक्ट जरा लीडरशिप तंनाय रक बुजिलायमान बिसिनि थानसाखै सामु खलायदि नै 4 बार रक मटन ऑब्जर्वर बनि जी
sini sarpitor phaioi uko mane meeting rok khlaijak bono bar bar sajak প্রত্যেক মান্থ কাহাম খাইতং হামিয়া খাইতং সুবিধা অসুবিধা পার্টিনি যারা লিডারশিপ যারা তংনাই রক বনবো অফিসিয়ালি রিপোর্ট দুথং কারণ অফিসিয়াল রিপোর্ট দুখাंखायसि কারণ হামুমিয়াफोर सिनि एडिसि गभर्नमेंट दं हाय दिबा पार्टिनि लिडार सब सिनि प्रशासन हाय हाय महनबुक साबजुना लांदार हायके जों सामों काम खालायदों जों हायके पाब्लिकनो सायमानो थाखाय कोनो खबर गै माने गुल बाजार हाय बुझिगेरे अबस आसुक नायसि इनके 2-2.5 বছর मानिबि नाखा इलेक्शन 1 मास कारो विभिन्न रकम सामों बगर सगर माने कोनो ककरे हायसि माने अपोजिशन रुनाबो तीव्र मथा पार्टी माने महनबुक साबजुनाल पार्टी हायजोंै दंसियो बुझिगेरे गाव साथ गया ओंखाय अबनि बागै दलनि काहामनि बागै अनेक बार की बार बुझायजाक ब्रक प्रथम एडिसि इलेक्शननि परेनो माने 4-5 जन अब जतन सायमानो ग्राउन्ड जारा कबि महाराज बो सायमानो हायसि महाराज बसियो आनी एगेन्स्ट माने नों खगेनो नों सिगक हायरक खाय दा बुझिगेरे माने जे कोनो क्रमे बगा आ चमै तंमने हाय माने किसिसे जदि अमे कोइ साय खाय ब्रक थुक सगा आ सुमागे सुना हायसि आ सके बुझिगेरे ताग्रदि आनी कैंडिडेट नि बहुत षड़यंत्र चलि जाखायसि एकमात्र महाराज सायमानो बुबो कबुई बुबो काहाम बुबो हामिया महाराज जे कमिटमेंट माने अमाके खायके आं बर जाति दफानि बागै जेसक आनी जे क्षमता दं माने आं प्रयोग खायके आइसि प्रयोग खायो एवं आनी जरा कबुई महाराजानि जरा और दनपुरनि जरा सैनिक दंनाय रक जरा कबुई बखाय ब्रकबो जाय निया खायो फुंनि मायो हरनि सानजार आखे जावनि सामों खायके आइसि किन्तु अबरो खायके आइसि माने जे कोनो हाय आगे काति दंटा ओंखाय बुबो काहाम बुबो हामिया बुबोनि बडी लैंग्वेज नायखांखायनो सायमामले का आंबो कोनो सालिया जाक ठीक आछे आगे पाइखाबा द काहाम खाय चलिनो माने आगे जा उनखा द काहाम खाय हायदें ओ हायनो हाय माने तमुं चेन चिंगे ताग्रमदि कैसा चिनि एडिसिनि कैसा प्रशासनिक गरिया फेस्टिवल रखाय माने आरो अबा आं माने आनो इनभाइट दिया आंगै को खायमानि कइया इनके इलेक्शन नि परे और हामुमिया फना और आं तिप्रासानि और महाराजानो संजाक आनी और काहाम उंगैबो हामियाङैबो आनी और डिउटी दं हायसि और तिप्रासारकनि जे दफानि सामों बाहाय उंगै दं उंगिया ओंखाय आनी डिउटी दं दिबा इनके आनो और जा लोकेलो दनिराम पुरो प्रोग्राम माने आनो लोकेल रक्सानो साहरदारा नों मा फायना है इनकांका आं साका आं तो हामुमिया फना हाय आनो तो साबजनल चेन मुसा इनफरमेशन दिया आं सका लेभेल जानोखा बबो कि आं थांथों प्रोग्रामाव थांथों थांयाथों प्रोग्रामाव थांथों थांयाथों आनो कि इनफरमेशन रानि जाहाय माने हाय क्लायेन्ट नाय दङ अब कि सिस्टेमाव डिसिप्लिनाव अब कि ककरि दे तंगो ओंखाय ब किसिमिसा लिडारशिप रग हानजाखना सालिया अमा हायरकटा ओंखाय खाट्टा गोनां हायसि आगे जामोन ओंखाय ताबो ठीक आछे आनो जानोलि और ब्लक दङ डिस्ट्रिक्ट दङ लिडारशिप रग पार्टीनि और हाय प्रोग्राम सिनि एडिसि कट्टर থেকে हाय गरिया उत्सव नों एकजन दुजन ठीक आछे अमियानो ब जाजा गया बकर सकन अमियानो बाद न रखा कम लिडारशिप दं ताङै को खायबा ओंखाय अब कि दलनि बागै काहाम दिबा ओंखाय विभिन्न दलबो अमाहायरक सलि ओंखाय जे इलिगेशन जे नोंताक जे सामने अब कि ब्रक यासि सुरमानि अमाहाय व्यक्ति र यासि सुरो रांसाव प्रतिनिधिनि र हायरक न पृथ्वीनि कोनो जरे कोनो बरक मुनिस जरे अम प्रमाण दैमान हंखाय केबो कोनो खाय नांला खायसि ब्रक निजि दान्दाबास दफानि मंगै दफाना दंस खायनि जे सामों खाय दं मानि अबनो अब्रनि दुसनो सिनि आं फैसिं अर्थात अमियानि फैसिं कन्भार्ट खायो अमियानो डाउन खायनि बागै जेबाबे विभिन्न बांला चेनेल विभिन्न गुबुन दफानि बर रक आनि उकलग नांजा 6-7टा सारातिफ्रानि बांला चेनेल तारपरे बुवाग्रानि एगेन्स्ट जे विभिन्न गुबुन दफानि बर रक नांमाने हाय ब्रक बो अबा हाय अबनसि कि कम दिबा अबा रक तिनी जरि अमियो जरि लुप गांगा माहाय सेरनि बागै लुप गांखाय 18टा केस कमप्लीट 2 खान केस ताखुन चलि दं साबो खबर ना आं तो अमाहिरक सायाब्ला आनो आगे महाराज जुलानि जयन्त चेयरमैन दं नादि हिनजाक आं नायाब्ला निजि सिकखौनो बिनि सिकख मने खायनाय हिंके दल
दलनि मते सोलियो हायसि बुफानिसो बसा करंनि मेया बार की बार साजाक बार साजाक गाहामनि बागै साजाक किन्तु बनो जानो गियानि छातिर ता फुनके नाटक माने दुष्ट लोकेर मिष्ट कथानि बांला कबे कैसे तुंगे दिबा ओ भद्र लोके मैच चुरी माहाय सेम अवस्था अबर ब्रन थानि सार्टिफिकेट ना नाय दफानि बागै सामन खायानि इनके महाराज बुसाइमानो साबन थानि रां नाजाक बाहाय सब पार्टीनि एंटी पार्टी सामन एक्टिविटीज खाइजागो महाराज बुसाइमानो बदे महाराज अबरक दे महाराज ब्रन थानि सार्टिफिकेट ना नाय ए अमाहाय रक माइसलै हामिया रक तमन बागै दफा रक आसुजा कलगै दं এই যে তাবক কবি কক সানथांगा आंखाय ससियेल मीडिया आं जे কক मार्का सिंह जमाते जे टीएसआर इनकाउंटर खाय अबाहायरनि केस रक आंखौ खायजायै दं टं थगै दे इनके आं जे दफानि बागै जे सैक्रिफाइस खायमानि अब आं बैंक बैलेंस उखनि बागै नरक आनि नक हुक फाइनेंशियल अवस्था नाय नायदि अ प्रतिमा भूमि आननगो सेंट्रल मिनिस्टार हंगैसे 2-3 बार अनेक अफार जाहैसै जे बाबे अफार का आं मने खायो केबनो अमाखेरिया ना हनि 11 मखलाई माने 11-12 रगो फाइ गोबां मा को खायजा अबनो अपतिरना जों इम्पोर्टेन्ट दियाब्ले बुजिगरे हिंके दल केबफने साबजोनल सेगिया चेयरमैन सेगिया दल अलरेडी जों इलेक्शन नि परे 3टा मीटिंग खायजाक रिव्यू मीटिंग खायजाक तारपरे साबजोनल बिषय दिनै जों मोबाइल तामान प्रमाण दं हायसि कागजर रिमान हायसि कपि तिखलायनाय बांला बाय कपि रजाक माने तमानाय सुयै कक बरक बाय बरजाक उपस्थित दंया गाना मने जाना खारखारि दङ इनके जे मीटिंग एकटा इश्यू न तइने मीटिंग बार बसो खायनिबा पलिट बुरु तारनि सिबिएमनि पलिट बुरु मीटिंग कय बारंबा इनके अबन बाय बार खाय जों लास्ट 9 तारिख जों सिद्धांत मोनाखा जे माने अ मीटिंग जे उपस्थित मेजॉरिटी संख्यक जों अदिन सिद्धांत मोनाजा अब आं साइचुं अमियानि साइचुं सिद्धांत दा कौनिका बना साजना नतिखा 100 जे जेन फन रखा आनटा प्रॉफिट बा ऐसे ताबु महाराज अरो को खाइजा आगामी दिन अ दनपुर एलाकानि एडीसी प्रशासन থেকে माइसलाम कलसाफनो फाइथिं सঠিক ভাবে লোকরকন সঠিক পরিষেবা সিস্টেম ডিসিপ্লিন বাই ফিউচার তিব্রাসার অ দনপুর এলাকাও অর আঞ্চলিক রিজিনাল ন্যাশনালিজম মাইন্ডেড ন এডনানি বাগৈ इंटरेस्ट ऑफ माने ग्रेटर इंटरेस्ट दफानी सार्थे अबन बागैसे अ सिद्धांत मानाव साइमामले गोबां सामं किसिमिस फाइमन बसक साब बसक करप्शन फैके अब दल साइमानो दल सिद्धांत नानाय इनके दलनि ऊपर को साने बसावबा केई बुसाय गया ताक फनो तिनि सिक्टर तिनि कय तारिख ताक फनो मुख फनर नाय ननर नाय काननर नाय गुजानर नाय कोनो सिद्धांत निया खयसि ब्रक बायके साइमामबा रामासे सिंद्राबन्त ब्रक बायके साइमामबा जदि ब्रक जे अमाके इलिगेशन खायमानि ब्रकनि रोग न बुइनो बेरमानि उजे रां हायरखनि सामानि बीजेपी थानि अब ब्रकनि सि रोग अब महाराज बसाइमानो शुधु अर सिमिया विभिन्न जायगायाव रिपोर्ट दं हायसि अब आसुक साथाइया कारण हारामनि आराम करै बुजिगदे इनके अबन बागै दलनि मते सलिनाय केबिनि व्यक्तिगत स्वार्थबै सलिगलाक इनके जे सिगनेचार नामानि कारण हंगांकाय जेहेतु टाइम शर्ट जों आगामी दिन साउं थांगोन नांकाय ओइ जे जों 9 तारिख जे सिद्धांत नामानि अनेक जन उपस्थित करी इनके मैक्सिमाम पार्टीनि लिडार्स रक साइमानो साबजोनल ऑफिस बाहिनी दं जरा शुधु पार्टीनि बर गया जरा साबजोनल चाकरी खाने जॉब खाने एमप्लॉइज रक साइमानो हायसि बतिप्रामथ हिमिया थि আছে টিএফ संगठन करे हायबानो अबरक साइमानो हायसि बाहायङै दं अ बाजाराव बतला बाजाराव बाहायङै दं साइमानो हायसि अब आं सिमिया इनके अनेक जन कमप्लेन आं निजे थाङि आरो कारण थाङे आं आरो आलु कसो थाङे आं निजे सगानि कुनु गकरि बुजिगरे इनके आं फ्यूचरनि बागै सामंखाय आं खंमानि सिकरि कारण ठीक আছে ताबक नों ओ निनि प्रशासन तङै नों निनि चेयरमैन बीसी नि कयेक जन को खायना हाके मिथान तातालबे नों कयदिन चलि नेबा गुबै 10 बছর तक अमियो तिनि जरि हामिया खालायगोनखाय 10 बছर परे फनाव फुकास होनाय हामिया खालायग्ला हामियानि रेजाल्ट मानाय गाहाम खालायग्ला गाहामनि रेजाल्ट मानाय हायसि इनके अबन बागै आं खंमानि कै आनि जे ब्रक जे वानसुंनि आं अमाहाय आं कुनु इंटरेस्ट बो कै खन्ना जरि दफानि बागै बाम लड़ाई खायनाय अमियो बिनसे सों बसानाय हायसि आगेबो ताबो खोनाबो हायसि जत दिन पर्यन्त लांमा दंसाक
इनके सय जुर जबरदस्ती केबो नाया हाइसी इनके जेहेतु जतनो साइमामबा नों सय रनाय दे इनके खरकसा बरक जोंनि ब्लकनि लिडार्स ब थांगाटा थांगैनाय थांगैनाय ब कक सागांखौ आनो कोनो महापुरुष द फाइले आमरा बाङालि दलनिफोर फायदे हाइसी ओइ नों एरो सय रेडि जुजौ कोनो माइकेलनि साहस दं न जुजबरदस्ती केबो सय नायमोन इनके ब्रक नो को खायो दलनि कंनो बाके भाइराल खाय अब कि दलनि काहामनि बगै खालायके ब्रक दफन बगै खालायके आनर अमाय गोबांमा दंगो हायसि आंबो भाइराल खायमामब्ले गा आंनो रेकर्डिं खायतिरो आंनो भाइराल खायतिरो आंनो पेसार होइने आंनो हायकार नाटक बास खायतिरो के बे सेरिने दि लुकुबाय साबा जनगणनि तुइनाय डेली साबा पार्टीनि एक्टिविटीज गो खालाया अब पाब्लिक साइमानो दलनि मैक्सिमाम जरा एक्टिव जरा सामों खायनाय जोंनि दनपुर एलाकायाव ब्रक साइमानो ए माहिते आंखाय अमा हाइरक ब्रक कारण ब्रक मुंसा पार्टीनि कोनो ब्रक बख्रग मुंसा साइमे कारण ब्रक पार्टीनि सामोंसि तांगि आंखाय शुद्ध प्रशासन आसुका जेमन पार्मानेंट माने जब माने टीसीएस ऑफिसर हाइके अमाय कंडीशन चलि दं आंखाय एक्चुअली जों सुनो ताकफानो केबो फानो गो खालामिया सुनो चिनि थानि अमाहाय गाद्दारि गफाबाय को खायै जों अमाहायरक पसन्द खाया अबन बागै दलनि ककबा हरनै आं ससियेल मीडिया रगनले नुखा खोनाखा किन्तु बास्तबाव बाहाया जों बहुत बार जों अनेक बुजायनाय साका बनि जे एटेन्ड दङ मिटिंआव बनो साका हाके माथरि पुरि दिदो मिटिंआव इ खूब गाहाम माने छात्र गाहाम ता सादा सिदा उन नंबाय मोखां को खायथांगा पास पाइखौ ए माहाय तदन्त खायथों दल दङ दल सिनि स्का लेभेल दङ प्रशासनबो दङ पार्टीबो दङ साबा बाहाय गाहाम हामिया ग्राउन्ड फाइने तदन्त खायनाय ति हाइस्राय स्रायनाय एक बছर सिगांनो जे साबजननि बेपारतिनि सिनि अबजार्भारनि थानिबो सगैजाक रिपोर्ट अबजार्भार पार्टीनि खरजाक प्रमाण दं कपि दं ताकबो दंखौ अब कतालको बननाखि सायाफों अब रंगते आसं नागले लाफोर कारण जों सि दफन बागै सामुं खायो जों सि कलम देखिलायो जरा रताना एक्टिव जरा कबै ग्राउन्ड वास्तव रियल जरा सामुं खायनाय ब्रक साइमन हाइसि इनके अबरक इलेक्शन एक सेकेन्ड बायफोन सामुं थांगिया उन नों जे खनसे प्रेसिडेन्ट नि सामानि आवto साइमन हजागिरिबो चुवाक नंलाय कैसे को खायने बना दल न पुस थेके कैसे बुरि बै बेजालंलायखा कई पुस थेके जों सस्पेंशन खायजा अबरक सि ताबुक माने एकदम आरि बा साइलाब करे हायसि दान्दाबो आंका कै ब्रन थानि पीएचडी डिग्री हायसि आरि खायसि इनके अबन बयना आं पाइथो कक सान मुसुङो लुकुरक न कारण आंखाय कुबै एकदम साखाय फाफाखाय सावोन बागै बाक्सा बरक सासे आंनि माना हायसि अर हामुमिया फनो थि आसे ब्रनि मकलो आं एकदम साया हामिया थि आसे ब्रक जेबाबे दान्दा खलायति आं खलायमिया अबन बागै ब्रगाना साजागिया काहायपन अर लास्ट पाइथो अनेक सरजनतन बिसिनि महरा सरानो कैंडिडेट चंखा आंखाय अबन बागै ब्रनि माने मुक्ति कमाजाक इनके अब ब्रनि बाहायजार जाति त बडे बां साइमिया इनके ताबु हामुमिया फना आरो आनो कैंडिडेट खलायगा थि आसे आंगो जा मानसा सामुं खायगा इनके आं कैंडिडेट अंखा माने आनि एसे सेस अंखा माने आसगाय जान डिउटी पाइखा माहियाबले कारण ताबु निनि नगो बा आनि नगो जेन हरो नों रमदि 10टा 11टा नों नखला हायनो बुजाय दंखा बायरेव बलंने आमी बलंने आमी जरि निनि तक नंनि माल माटनाव निनि बसकाङाव से आक्रमण खाय दंखा नों बनो भाइके माने हायजे याखारि नायबा आनि मकल नुगुइ दं बा दलनि मकल नुगुइ दं हामिया समनो नों कम टैकल मारनाय कारण वानि डिउटी इनके ताबु रमदि नों गारि कैसा पाइखा बाइक ब्रेक जरि दिस्ता बंखां खांखाय एक्सीडेंट नङै मानो ब्रेक हामिया बा साका पामसार रंजों खांखाय जों साका ठीक मा खायनाव बा ब्रेक ठीक मा खायो रिपेयरिंग मा खायो हाय दिबा सेम अवस्था गां नुगुइ सुए आं ताबुक आनि बाइक हिंदी गाड़ी हिंदी तमा हानाय निनि ब्रेक नष्ट साका पामसार ब्रेक करै अब बानि आं जरि गाव गावखौ चलने हाय तो अब तो अवस्था बाहाय नैबा अब आनि इंटरेस्ट नि बागै आं ताबुखनो मानसु जायो खहायसि के अबन बागै अबरनो आसु खुंजो कान थाया अबन बागै फाइनाल सालाव जों
बुबाग्रानि जे इमांनो मोगथां ख्लायनि बागैनो जों अमाहेराव दल सिद्धांत मानाबो अबन बागै अब जास्ट बिभ्रान्तामूलक अमाहिता ओंखाय अबरकनो दल सिद्धांत नानाय पाइथागो काइसे सुंमं ताबो दनपुरो बाय इलेक्शन अंगनानि सामपाय फायरक नरक तिप्रा मथानि बथाक बमहाय एक्टिविटी थिनांगो बुसु जरातै बमहाय वानसकै दं तिप्रा मथाथ जों যদিবা जों दलगत सिद्धांत नायखौ जास्ट आलोचना चलिजाक এবং आं पार्सोनाली महाराज बायबो आलोचना खायजाक आलोचना खाय महाराज बानो अरनि सिचुएशन बा आगामी बाय इलेक्शनाव जों अर बाहाय माने बो रुल्स नाखां बाहाय बो कंडीशन पूरा आं बबाय विस्तारित आलोचना खायजाक ओंखाय समयर साथे साथे যখন ফাইনাল অফর সঠিক সময়ে সঠিক সিদ্ধান্ত নানাই তারপরেও আং মহারাজনি থানি আং পুরা দায়িত্ব ইয়াফারি রোজাকো মাহিতা नों जे सिद्धांत अमाहाय अमाहाय ग्राउन और सीपीएम आहाय कांग्रेस आहाय बा तिप्रा मथा अ कंडीशन दङ बीजेपी अ कंडीशन दङ पूरा ग्राउन नि जे पॉलिटिकली सिनारी आं पूरा महाराज बाय शेयर खायजाक जे महाराज काहामनि बुजियो महाराज जे सिद्धांत नानाय अबो नों नायसि आनि सिद्धांत बाय कुनु नियाहायसि माहिता ओंखाय महाराज जरि अर खायखांगा बजे सिद्धांत म खायखांगाय डाइरेक्शन ब जरि रखांगाय सेकेंडे जों माने सामुं खायनाय जों सामुं खायनो जों राजि दङ आइसि जे कुनु सामुं माहिता